खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आङो निउस होनाय जायासै, बेखायनो आङो भिडिअसो लानानै फैदों। भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खोन्थानो सानदों, मैया एसे टाइमनि आंखालमोन, बेखायनो आङो निउस कालेक्शन खालामनो सम मोनाखै। आंनि साइडनिफ्राय गोबां नाजादोंमोन निउसखौ हरथारगोन होननानै, मानोना आं बिदि एबसेन्ट जाफेरा नालाय, एबसेन्ट जानोबो एसे बोरैबा मोनो, एसे इमारजेन्सिफोरबासो आङो एबसेन्ट जायो। गोबां नाजादोंमोनबाबो हायासै आरो। दा नोंथांमोना सोरबाया साननो हागौ एसेबाबो हरनो हागौमोन बा ससेबाबो हरनो हागौमोन बिदि होननानै, ओमफ्राय आङो समखौनो दिहुननो हायासै, आं बोरै निउस हरनो हानो। दा बेनि थाखाय आं गासैनावबो निमाहा बिनाय थाबाय आरो। दिनै सानसेल' निउस हरनाय नङा, गाबोनफोरनिफ्राय आङो निउसखौ हरफिनगोन, सिगांनि बायदिनो आं हरफिनगोन। ओमफ्राय बेनि अनगायैबो साननैसो सिगां जितु निउस हगारनायाव एसे लेट जादोंमोन फुंनि समाव, जाय बिथांमोना फुङाव नायो, मालाबा 7टालागै जादों फुंनि, मालाबा 8टालागै जादों। बेयो जाहैबाय नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय जादों। बे भटनि थाखाय आङो न'आव दंहैयोमोन नालाय, न'आव थाहैनायाव जोंना गामियाव एसे नेटवर्क प्रब्लेम जायो, थ' ओरैनो निउस कालेक्शन खालामनो हायो, ओमफ्राय बे आपल'ड खालामनायाव बहुद हाइ स्पिड नेट नांगौ जायो नालाय, बेयाव मिलायहैया आरो नेटवर्कआ, ओंखायनो एसे लेट जादों। दा बिदि जानाय नंला। ओमफ्राय बेजोंबो मालाबा आंनाव मोनसे प्रब्लेम जायो, बे प्रब्लेमखौ आं दिनै क्लियार खालामना होखानोसै। दा जिहेतु आं निउस आपडेट खालामखांबाय, बेखौ आङो प्राइभेट खालामफिननानै 5 मिनिट बा 10 मिनिट उनाव बेखौ आं प्राइभेट खालामनानै गोदान आपडेट होफिनो निउसनि, बेबो मोनसे जाहोन दं। इउटुबाव बहुद नियम दङ, बहुद रेस्ट्रिक्सन होयो, जिहेतु जोङो फटकसो होलाङो नालाय, फट' होनानै आवाजसो होलाङो नालाय, मनेटाइजेसनाव गोबां प्रब्लेम होनो नागिरो। बेनि थाखायनो भिडिअ आपल'ड खालामखांबासो मनेटाइजेसनाव बिदि प्रब्लेम जायो नालाय, बेनि थाखायनो जोङो प्राइभेट खालामनानै दोनफिननांगौ जायो। प्राइभेट खालामनानै बेखौ आरो गोदानै इडिट खालामफिननानै आरो बेखौ हगारफिननांगौ जायो। दस्रानि केसाव माबायदि जायो आं मिथिया, खिन्थु आंनि भिडिअ गोबां बेबायदि केस सौफैयो आरोखि, मनेटाइजेसनाव प्रब्लेम जानाय, बेबायदि गोबां केस सौफैयो। दा बेनि थाखायनो बै मालाबा समाव भिडिअ प्राइभेट खालामनाय हगारफिननाय बे केसा जायो आरो। दा माथो होनबावनो आरो, किसुमाना कमेन्टआव आंखौ लाइभ फैनो बुंहरबाय थायो, लाइभ फैयैनिबो रागा जायो, आरो किसुमाना होनहरो Q&A लानानै फैनांगौ, किसुमाना होनो Q&A, ओमफ्राय किसुमाना मा सोंमोन ब्लगबो लानानै फैनो थाखाय बुङो, खिन्थु आं बेफोरखौ बे चेनेलाव लाबोनो एसे उसुबिदा मोनो आरो, खारन बेयो निउसनिसो चेनेल नालाय, गोबां मानसियानो बेखौ निउसनि थाखायसो साबस्क्राइब खालामनानै लादों। दा बिसोरो ब्लग लाबोयोबा बा Q&A लाबोयोबा बा लाइभआव फैयोबा बिसोरो डिस्टार्बबो मोननो हागौ। गोबाङानो निउस चेनेलखौ मोजां मोननानै बे निउसनि थाखायसो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखानाय नालाय, बेखायनो बिसोर डिस्टार्बबो मोननो हागौ साननानै आं रिस्क लाया आरो, आङो लाइभबो फैया बेनि थाखायनो। आरो Q&A जेनेबा Q&A एरिफ्राथ' बै ब्लग खालामग्राफोरनावसो थाखायोना, बेथ' निउस होग्राफ्राथ' रावबो Q&Aखौनो लाबोखाया जानांगौ। दा नोंथांमोना जुदि डिमान्ड खालामबाय थाथारोबा, उननि समाव जानो हागौ आं मोनसे गोदान चेनेल खुलिगोन, बे चेनेलाव आङो जेनेबा ब्लग लानानै फैगोन, बे ब्लगबानो बेयाव थाखाजोब्बाय, ब्लगबानो बेयाव Q&Aबो थागोन, भेराइटि थागोन आरो ब्लगबानो। नायनोसै समा मा होनो, सम फैग्रोबासो मिथिगोन, बेनो आरो। दा नोंथांमोना दिनै आं निउस हरैखौ गाज्रि मोनना दै, मानसिनि लाइफआव मालाबा जेंनाया फैखायोआनोखा, थ' उफाय गैया, एडजास्ट खालामनांगौ जानानै फैयो। आरो दिनै सानसेल', आंथ' ओरैनो रेगुलार होखायोआनो निउसखौ, दा रेगुलारखौनो होलांगोन आं, दिनै सानसेल' मिस जागोन, गाबोनफोरनिफ्रायनो आङो सिगांनि बायदिनो निउसखौ हगारफिनगोन। दा जियानो जाया मानो, निउस हगारनो हायैनि बा दाख्लै साननै सानथामसो लेट जानायनि बे गासैखौबो लानानै आं नोंथांमोनाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय। आसा खालामो गाबोननिफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।